राजनितियाथ' बे बार मोदाय बायदि सिमब्रिलाबायनाय ना नङा होमबा सब समाय राजनितिनि दरजाया खुला थायो जाहैदों बन्द' जानो रोङा दा रायज्लायनो हायो बयबो रायज्लायनो हायो रायज्लायनोबानो दे हाबनांगौ बा हाबथारनांगौ बे नङा हाबनोबो हागौ हाबाबो जानो हागौ खिन्थु बिथाङा रायज्लायदों बेखौ जों नुदों टिभियाव बेल'सो नङा होमबा बेखौथ' मारै मिथिबावनो नोंसोरसो मिथिगोन बांसिन नङा होमबा बेखौथ' आं बारा मिथिलालै बाबुफोर आङो मैयासो नुलाबायदों माबायाव मा होनोमोनलाय निउसथ' आं बारा नायखाया मबाइलखौ ओरैनो नायलाबायो फेसबुकाव नुलाबायदों आरोखि बेसेबां सैथो आं बेखौ हमनो हायाखै आंथ' बिदि मिथिलालै बेथ' हाइ लेभेलनिसो खोथा जाहैबाय जों जाहैबाय एसे गेजेर लेभेलनि मानसि नालाय बारा बिदिखौ थाल मोनस्लाबालै भाइफोर बिथाङाबो बुजिनो हादों ट्राइबेल हारिखौ बिजेपिआ निस्सय अनो बिराद अनो ट्राइबेलखौ अननायखायनो बिथाङा दा हयथ' रायज्लायदों खोमा माबा मोनसे सानदों खोमा नङा होमबा फिउचाराव आरो राजनितियाथ' बे बार मोदाय बायदि सिमब्रिलाबायनाय ना नङा होमबा सब समाय राजनितिनि दरजाया खुला थायो जाहैदों बन्द' जानो रोङा दा रायज्लायनो हायो बयबो रायज्लायनो हायो रायज्लायनोबानो दे हाबनांगौ बा हाबथारनांगौ बे नङा हाबनोबो हागौ हाबाबो जानो हागौ खिन्थु बिथाङा रायज्लायदों बेखौ जों नुदों टिभियाव बेल'सो नङा होमबा बेखौथ' मारै मिथिबावनो नोंसोरसो मिथिगोन बांसिन नङा होमबा नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।